दिनैहाय बिटिआर सरकारनि जोबोर बाख्नायथाव हाबाफारि अनसाय बिथांखि जाय सुबुंफ्रा बिजनेस खालामबाय थादों गोरिब सुबुंफोर बे सुबुंफोरनो रांखान्थियारि मुलाम्फा जानाय बायदि माने सहाय जानाय बायदि दिनैहाय बिटिआरनि मोनफ्रोमबो समस्तियाव दिनैहाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। 40 समस्तियावबो दिनैहाय अनसाय बिथांखिखौ राननाय जादों। बिनिनो गयबारियाव 230 जोंनि जि एसटि ओबिसि बे गासैखौबो मिलाय 230 दिनैहाय बेनिफिसारिफोरनो अनसाय बिथांखिनि गेजेरजों रांखान्थियारि अनसुंथाइ होनाय जादों। बे अनसाय बिथांखिनि गेजेरजों बेसेबां मुलाम्फा जानो हागोन होननानै अनसाय बिथांखिनि गेजेरजों गोबां मुलाम्फा जागोन मानोना बेवहाय गोबाङानो बिजनेस खालामबाय थादों किन्तु दिनैहाय रांखान्थिनि जेंनानि थाखाय बे बिजनेसखौ लांनो हायाखै। सोरबा सबजि दखान होदों, सोरबा साहा दखान होदों। साहा दखान सबजि दखान होनाय दिनैहाय रायजो राजाफ्रा मा खालामनो बे 5,000 रांनि गेजेरजों हयथ' जोङो दखानाव दिनै सबजि मैगं थाइगंफोरखौ आरो बायदेरनानै फाननो हागोन। साहा दखानाव आरोबाव जों गोबां मुवाफोर फाननो हागोन। दा बेबायदिनो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन फिसा फिसौ आरो दाजाबदेरनानै माखासे बिजनेसफोरबो बिथांमोना मावफानो हागोन। राजखान्थियाव थांलाय फैलाया सोलियो। जितेन मुसाहारि बिथाङा थांदों। बिथाङा थांनायनि माखासे जाहोन थागोन गावनि सायाव। दा फैफिननायाबो गिदिर बाथ्रा नङा। दिनै इउपिपिएलनिफ्राय थांदों, गाबोन इउपिपिएलआव जइन जाफिननोबो हागौ। बारा गिदिर बाथ्रा नङा राजखान्थियाव। हानाय हायिया बिथांनि सायावसो सोनारसिगोन दा। 5,000 सुबुङा बिपिएफआव जइन जागोन होननानै बिथाङा बुंदों। दा बिथाङा बुंनाय जि बाथ्रा बे बिथांनि सायावसो सोनारगोन। आं किन्तु बेनि सायाव जेनेबा आंनिफ्राय जि नुदों 5,000 नङा, बिथाङा खामानिखौ मावग्रोनानै देखायथों बे। आं बिथांखौ बिटिआरआव बेरायनो थाखाय खावलायाखै। तामुलपुरनि सोरगिदिं बिथाङा गिदिंबानो नुगोन। गयबारि समस्तिखौनो गिदिंनानै नायग्रोयो, होमबानो जौगादोंना जौगायाखै बेखौ बिथाङा मोजाङै बुजिगोन। फैबाय थानाय समाव माबाफोर राजखान्थियाव बिदि खहा जागोननि जेबो गैया। गतिके बेवहाय खहा जागोन खहा जाया बेनि खुनु सोंथि गैया। राजखान्थिया बेबो खालामगोन बेबो खालामगोन। जोंबो राजखान्थियाव दङ, जोंबो राजखान्थि खालामगोन। दा बेनि गेजेरजों खहा लाब लकसन बेबायदि जेबो कुइसन फैया।